आंजों लोगोसे दङ दिनै सासे खानाय गोलाव itu bakal Pokemon takai income dia kalau pare ya tamara udah tahu nasi takam dapat tin mah nu bike gedan lan hagan debi khamna na tin bigal hanangge hey guys good morning to guys dini जों मोनसे ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो जों दायो थांनो नागिरदों ना स' दायो नोंथांमोना थामनेल आरो टाइटेल ना मिथिखाबाय जानांगौ जों बहा थांनाय दायो लोगोफोर स' दायो जों थांनो नागिरदों मोनसे सानफ्लावार गार्डेन लोगोफोर दासान्दि ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो ना माने फेसबुक वाट्सएप स्टेटास इउटिउब माने सबाव पुरा हाइलाइट आरो ना लोगोफोर दाखार गेम स्टेयाबो थांना आरो बारा फेमास जाबाय जाखो लोगोफोर दायो जों थांनो नागिरदों बे जायगायावनो स' लोगोफोर दायो जों थांनो पुरा रेडि आरो ना विथ फुल सेफ्टि मास्क सेनिटाइजार जोङो बर'बो हाबा बर'बो दखान सखान बर' हाबा लोगोफोर अनलि थांगोन फैगोन दै लाखादो मा लाखादो लोगोफोर गासिबो नांगौखिनिया लाखाजोबखाबाय स' दायो जों थांसै ओरैबायदि सान्दुंसो दुंदों ना आयु 같은 징하고 소나의 발랑나의 송크 사느앙 दायो सफैबाय नै नागिरजुलि टि स्टेटआव माने गारि खिसेरे सुदार ना ओमफ्राय आं जों लोगोसे दङ दिनै सासे खानाय गोलाव ओमफ्राय नै जोंनिया कुनाल भाइ माने गोदोनि लोगो माने गोदोनिफ्रायनो आंनि लोगो आरो ना माने जमा जमा ब्लग बनायबोनाय दिनै जोंनिया माने मास्क बोखारनो लाजिदोंनो माने जोंनि डिस्टेन्सआ जाबाय हालिकुसि माने रुङिया हालिकुसि आरो ना स' तामुलपुरनिफ्राय 10 किल'मिटारसो थांनो जों सोनाबा खोलाहा लोगोफोर स' माने निफ्राय हमना ला 30 किल'मिटार जागोन आरो ना तुलसिबारिनिफ्राय सोनाबथिं हाबनांगोन जोङो लोगोफोर नायलांबाय थाबा जाबाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो थांगासिनो माने जागाया ओरैबायदि मोजां लोगोफोर ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो ना माने कर'ना बोथोरावबो थानो हायासै आरो न'आव माने लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना स' पुरा लोगोफोर देखायगासिनो मा नङा होमबा गासिबो स' लेट्स गो गाइस Yeah, mama, just how to take it. Everyone around my possess, yeah. But tell you hold my little fingers. लोगोफोर दायो जोङो एसे आन्दाय सफैबाय आरो ना जागासिनो ससियेल मिडिया मा खालामनो हायालै बापारे बेसां आलिहामाव फायनो गोनां खालामो Grab me until I can't stand you. Look at my free cheeks, step out in new skills till I turn 60. जों फाइनालि सफैबाय आरो ना ओरैबायदि खस्थ' फैबाय ना ओमफ्राय जोङो साथाम फैदों नैबे आरो आं आरो ना ओमफ्राय लोगोफोरा जाहोखौ नायनि माने अखा हादोबा सेस आरो नोंथांमोना फायखानाङा अखा हादोबा ओरैबायदि हाब्रु जागोन बियो माने दुब्लिसो ना थ' लोगोफोर नै दायो जों मोनसिगोन ओइ नै नुनायानो सानफ्लावार गार्डेन ओरैबायदि फेमास माने गेम्स थायामोन बारा फेमास जामोनलै माहाय रबबाय लोगोफोर दायो जोङो फाइनालि सफैबाय आरो ना ओमफ्राय नै फैना बोरै नांखोब्रा हाल्ला खाबाय थानाया बे लोगोफोर दायो माने जोंनिया फैनाय एसे लेट जाबाय जोंखौ नायासै माने सानफ्लावार माने जोंखौ ओरै उल्थासो लोगोफोर खोनानो मोननाय बायदि आरो ना दाननो टाइम जासिगोन माने बेखौ 10 दिनसो उनाव दानसिगोन आरो लोगोफोर स' बेखौ बोरै मा खालामो आं मिथिया बाद लायो जोङो मालिकखौ मोन्दोंबा सोंगोन आरो ना बोरै मा खालामो स' एसे रबबाय लोगोफोर दायो नोंथांमोना फैदोंबा बारा मोजां नुनाय नङा आरो ना माने लोगोफोर रबबाय गासिबो रबबाय माने बिजानायबासो नुयो ओमफ्राय निजानायबा नुबायनि 같은 징하고 소나의 발랑나의 송크 사느앙 Yeah, mama, just how to take it. Everyone around my possess, yeah. But tell you hold my little fingers. Grab me until I can't stand you. Look at my free cheeks, step out in new skills till I turn. जों बेरायगासिनो ओमफ्राय दायो आं माने मालिकखौ लोगो हमथानाय लोगोफोर माने मालिकनाव सोंसै आरो ना बोरै मा खालामो ओमफ्राय बोरै माने इउज खालामो लोगोफोर बेखौ माने महा बाहायो आरो ना स' महा फानो मा फानो लोगोफोर गासिबो सोंगोन आरो ना बिथाङा जादों जोंनिया मालिका सानफ्लावार गार्डेननि मालिक ओमफ्राय दादा आपनार नाम মোৰ নাম নমস্কাৰ মোৰ নাম মোহাম্মদ কুমাৰ গাঁও হালিকুছি জিলা কামৰূপ ৰঙিয়া হয় আপোনাৰ কিটো সানফ্লাৱাৰ গাৰ্ডেনটো তাৰমানে ইয়াৰ পৰা কি হয় তাৰমানে ইয়াৰ পৰা সানফ্লাৱাৰ তেল বুলি আছে তেল অৰিজিনেল ৰিফাইন বুলি শুনিছোঁ মই সিমান নাজানো যিটো তেলৰ দাম এতিয়া শুনা মতে 560 আৰু 80 লিটাৰ কিমান দিন পিছত কাটা হ'ব এটো এনে 120 দিন লাগে খেতিটো ৰোপণ কৰাৰ পৰা আৰু 20 দিন আছে আমাৰ 100 দিন আপুনি ৰোৱা টাইমটো কিমান আছিল এটো আমাৰ লেট হৈছে এবাৰ যোৱা ফাগুন ইংৰাজী মাহটো জানা নাই এই ফাগুনৰ 5 তাৰিখ 5 তাৰিখে 20টো ছুটি হৈছিল 120 দিন লাগে আৰু না 120 দিন 120 15 কাটে 120 কাটিব পাৰি ফুলটো ওলাই যায় না সব এটা কাটিব ফুলটো মাটিটো যিকোনো মাটিত কৰিব পাৰিব 1 জানুৱাৰীত কৰিলে খালি অলপ বেছি জেকা লাগিলে এটো ভয়া আপুনি ইয়াৰ বিটো বাগানৰ পৰা কিমান টকা ইনকাম এতিয়া কৰিব পাৰে আপুনি ইয়াত আমাৰ নাই টোটাল
1 লাখ হ'ব লাগে আমাৰ 1 লাখ না 1 লাখ হ'ব এইটো কিমান বিঘা এটা আমাৰ 3 বিঘা 3.5 বিঘা আছে আৰু কি অলপ নাই মানে 3 মাহनि गेजेरावनो बिथाङा 1 लाख टाका खामायसिगोन माने नोंथांमोना सेस्था खालामदोंबा 3 माहायावनो मोनसे बाइक गोदान लानो हागोन दे बिखौ खालामना आरोना 3 बिघा लानांगो 3 बिघा लोगो 3 माहायाव आरोना 3 माहायाव मोनसे बाइक गोदान लानो हागोन ओरैबायदि इनकाम लोगोफोर 3 बिघायावनो इमान 1 लाख माने हायो 1 लाख थाखा लोगोफोर नाय आरोना ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ मावबानो जाबाय लोगोफोर नै दायो जोंनि आखासे साबस्क्राइबार लोगोआवनो माने भिडिअ नायगासिनो नायबाय थायो आरो माने ओमफ्राय बवानि ब्रदारलाय तामुलफोरनि आङो फैना नाखो नोंथांमोनाव सोरबाफोरखौ नुदोंबा बिथांनि बायदि माथो होदो आं माथो बिराद मोजां नाङो आरोना लोगोफोर बिनिसै सानफ्लावार गार्डेन माने वाट्सएप फेसबुक स्टेटास लोगोफोर ओरैबायदि भाइरेल ना माने बिनिखाय फैनो गोसो जाथारबाय आरोना स' बिनिखाय फैबाय माने दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै लोगोफोर माने नै सानफ्लावारा बहा दोङो माने बे जागानि मालिकआलो बे हानि मालिकआनो जोंनि आबैयासो स' बिनिखाय आबैनो आं खिथा होबाय माने आबैया गय जायोनो आंनो बिबाय आरो नङा होमबा ओमफ्राय आरो माइबार होबा इसोर मोजाङै थाथो दे मोजाङै जलिना थाबाय माने थाबाय दिन गयसो थांसै आरोना ओमफ्राय नै जोंनि गारिया 220 गेमार ओमफ्राय नै स्कुटि ओमफ्राय लोगोफ्रा नै जोंनिया दाउ फैयाखै आरोना थ' लोगोफोर इनिफ्राय आरोना स' भिडिअ मोजां मोनदोंबा लाइक शेयार लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायगासिनोबा साबस्क्राइब खालामालासिनो थांनानै लोगोफोर माने साबस्क्राइब खालामथारना लोगोफोर ओमफ्राय नै जोंनिया कुनाल भाइनिखौबो एसे नायना होदो माने कुनाल बिनिया एसे सबाय आरोना ओमफ्राय शेयार खालामो आरो मामोन नामा कुनाल भइस ब्लग कुनाल भइस ब्लग लोगोफोर दिनै भिडिअआ स' नेक्स्ट भिडिअ लोगोफोर लोगो मोनसै स' दिनैनि थाखाय बाय बाय